নমস্কাৰ। আন্তৰ্জাতিক নাৰী দিৱস এই বিশেষ দিনটোৰ লগত সংগতি ৰাখি লখিমপুৰ জিলা বড়ো মহিলা কল্যাণ পৰিষদে ইংৰাজী ৭ আৰু ৮ মাৰ্চ ২০২২ তাৰিখে মহিলাসকলৰ সৰ্বাংগীন উন্নতি প্ৰক্ৰিয়া আগবঢ়াই নিয়াৰ প্ৰয়াসেৰে লখিমপুৰ জিলা বড়ো মহিলা কল্যাণ পৰিষদৰ ১৫তম বাৰ্ষিক অধিৱেশনখনি দুদিনীয়া বৰ্ণাঢ্য কাৰ্যসূচীৰে উদযাপন কৰে। লগতে এই সভাতে শেষৰ দিনত জেৱাৰী নামৰ এখনি স্মৃতি গ্ৰন্থও উন্মোচন কৰে। সভাখনিত বিশিষ্ট অতিথি হিচাপে উপস্থিত থাকে ১০৯ নং বিহপুৰীয়া বিধানসভা সমষ্টিৰ সন্মানীয় বিধায়ক ডক্টৰ অমিয় কুমাৰ ভূঞা। উপস্থিত থাকে বিশিষ্ট অতিথি দীপালী নাৰ্জাৰী, সদৌ অসম বড়ো মহিলা কল্যাণ পৰিষদৰ সভানেত্ৰী। লগতে উপস্থিত থাকে নলেন মুছাহাৰী, লখিমপুৰ জিলা বড়ো সাহিত্য সভাৰ সভাপতি, লখিমপুৰ জিলা হাৰিমু আফাদৰ সভাপতি কবিৰাম বসুমতাৰী। আৰু উপস্থিত থাকে বগীনদী ABS কলেজৰ প্ৰবক্তা শ্ৰীযুত প্ৰদীপ বসুমতাৰী ডাঙৰীয়া। নাৰী দিৱস এই আজিৰ দিনটোতে আপুনি অসমৰ তথা বিশ্বৰ নাৰীসকলক কি বাৰ্তা দিব? আজি আন্তঃৰাষ্ট্ৰীয় নাৰী দিৱস উপলক্ষে আমাৰ লখিমপুৰ জিলা বড়ো কল্যাণ পৰিষদে আজি ইয়াত তেওঁলোকৰ ৫০ দ্বিবাৰ্ষিক অধিৱেশন পাতিছে। আৰু আজি এই নাৰী দিৱসৰ দিনা মই তেওঁলোকলৈ মোৰ আন্তৰিক ওলগ আৰু হিয়া ভৰা শুভেচ্ছা জনাইছোঁ। আৰু নাৰী সমাজৰ প্ৰতি আমাৰ বিশ্ববৰেণ্য নেতা দেশৰ মাননীয় প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আৰু আমাৰ ৰাজ্যৰ জনদৰদী মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া দুয়োগৰাকী সংবেদনশীল। নাৰীসকলে যাতে তেওঁলোকৰ অধিকাৰ যাতে সাব্যস্ত কৰিব পাৰে সেইটো সুনিশ্চিত আমাৰ দল আৰু চৰকাৰৰ মাজত আমি কৰা হৈছে। আৰু নাৰীয়ে যাতে অনন্য ধৰণে তেওঁলোকৰ কাম কাজবিলাক আগবঢ়াই নিব পাৰে তাৰ বাবে বিভিন্ন ধৰণৰ যোজনা, বিভিন্ন ধৰণৰ আঁচনি যোৱা দিনসমূহত দুয়োখন চৰকাৰে, কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰে গ্ৰহণ কৰিছে। আৰু স্থানীয়ভাৱেও আমি মহিলা প্ৰথম এই কাৰ্যসূচীয়ে আমি নিৰ্বাচনৰ আগৰ পৰা আৰু এতিয়া এই নতুন বৰ্ষ আমি বিহপুৰীয়া প্ৰথম আৰু মহিলা প্ৰথম এই ধ্বনিৰে আমি আমাৰ বিকাশ আৰু সমন্বয় যাত্ৰা আমি ইতিমধ্যে হাতত লৈছোঁ। আৰু বিশেষকৈ আমি বিহপুৰীয়া সমষ্টিত আহি থকা দিনত এটা বিশাল বস্ত্ৰ বিপ্লৱ কৰিবৰ কাৰণে ইতিমধ্যে প্ৰস্তুতি চলাই আছোঁ, যাতে ১০,০০০ মহিলাক লৈ পিনি যাতে এটা বস্ত্ৰ বিপ্লৱ কৰিব পাৰোঁ। তাৰ বাবে গাঁৱে ৱাৰ্ডে যাতে আমি আন্তঃগাঁথনি যাতে নিৰ্মাণ কৰিব পাৰোঁ, মহিলাসকলৰ মাজত যাতে সজাগতা আমি সৃষ্টি কৰিব পাৰোঁ, তেনেধৰণে আমি কাম কৰিবৰ কাৰণে থিৰ কৰিছোঁ। আমাৰ বিশ্বাস আজি মহিলাসকলক যিধৰণে সামাজিক ন্যায়, সামাজিক নিৰাপত্তা দিয়াৰ ক্ষেত্ৰত ভাৰতীয় জনতা পাৰ্টি দল আৰু চৰকাৰে যেনেকৈ কাম কৰিছিল, কিন্তু বিগত সেই শাসকীয় দলসমূহে কিন্তু নাৰীক যেতিয়া নিৰ্যাতন কৰে, নাৰীক যেতিয়া বলৎকাৰ কৰে, নাৰীক যেতিয়া হত্যা কৰে তেওঁলোকে নিমাত হৈ থাকে। এতিয়া নাৰীক তেনেকুৱা নিৰ্যাতন কৰা, তেনেকুৱা আক্ৰমণ হত্যাকাৰীয়ে যাতে সমাজত হাৰিব নোৱাৰে তেওঁলোকৰ বাবে আজি ফাঁচি দিয়া আইন আজি অনা হৈছে, শক্তিশালী ন্যায়িক ব্যৱস্থা আজি গ্ৰহণ কৰা হৈছে। আমি আশা ৰাখিছোঁ যে ইয়াৰ জৰিয়তে আমাৰ নাৰী সমাজে বিভিন্ন ক্ষেত্ৰত নেতৃত্ব দিবলৈ আগবাঢ়ি যাব পাৰিব। আৰু তেওঁলোকৰ তেনেকুৱা নেতৃত্বৰ বাবে আমাৰ তৰফৰ পৰা আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। বিশেষকৈ আজি বড়ো ৰাইজৰ যি মাতৃভাষা, যি সাহিত্য, যি সংস্কৃতি, যি ৰীতি নীতি, যি পৰম্পৰা, এই ক্ষেত্ৰত সকলোৱে শ্ৰদ্ধাশীল হ'বৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছোঁ। মাতৃভাষাই কাৰো অন্তৰায় হ'ব নোৱাৰে। যি মাতৃভাষাৰ ওপৰত দখল থাকিব, তেওঁ অধ্যয়ন থাকিব, তেনেকুৱা উঠি অহা কোনো ল'ৰা ছোৱালীক পিছ পেলাই নাথাকে। আমাৰ এই বৃহৎ बर' आइजो अनसाय आफादनि जानानै नोंथांमोननि निउस मिडिया आरो माखासे खौरां बिजोंनि दारै दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद जानानै गासैनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरग्रोदों। दिनै आङो लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 12थि 2 बोसोरारि जथुम्माजों लोगोसे 8 मार्च बुहुमनां आइजो सान फालिनायाव सफैनो हानानै गावखौनो खोब गोग्गानाय मोन्दों आरो गोजोननाय मोन्दों जे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जागायजेननायनिफ्रायनो आसामनि खना खनला जेरावबो थानाय जिल्ला आफादफ्राव जोङो जिल्ला कमिटिफोरखौ दानानै होदों। थिग बिदिनो थांनाय समफ्राव नोंथांमोननि नैबे लखिमपुर जिल्लाया मोनसे समाव आनडिभाइडेड लखिमपुर जानायनि उनाव दिनै सिमेन्ट सापरि धेमाजि जिल्ला बर' आइजो अनसाय आफाद आरो लखिमपुर जिल्ला बर' आइजो अनसाय आफाद सेपारेट मोननै जाबाय। बेनि उनावहाय दिनै लखिमपुर जिल्लाया हयथ' 15थि 2 बोसोरारि जथुम्मा थारमाने 30 बोसोर जाबाय, बेखौ आं बुजिनानै लादों। दा बे हिसाबै आङो गोजोननाय मोन्दों। आरो जोंनि मोनथिनायाव बिथांमोननि लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा गासै 4 जिल्ला आफाद दङ होननानै जों मिथिगौ। बिनि थाखाय हयथ'बा जिखिनि जोङो दिनैनि बे
गेवलां मेलाव जिखिनि थान्दैफोर सफैनांगौमोन बा मैयानिफ्राय जिखिनि थान्दैफोर सफैनांगौमोन बियो एसे बाङाय जादों अब्लाबो जों जिखिनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि थान्दैफ्रा सफैनो हादों जि बिथांखिफोरखौ लानानै बिथांमोनहा मैयानि थान्दै मेलाव सावरायलायनानै मोनसे थांखिफ्राव सफैनो हायो बेखौनो आङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै आङो गिबियाव बिथांमोनखौ बाख्नायो आरो बिथांमोननो आं हामबाय होयो दा दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा केवल लखिमपुर जिल्लायाव खुंदों बे नङा जोंनि जिल्ला कमिटि जेसेबां दङ एन्टायार आसामाव जोङो गुबुन गुबुन जिल्लाया सोरहाबा बिदिनो बोसोरारि जथुम्माखौ लाफादों सोरबाया जिल्ला आफादाव खुंदों आरो माखासेया जिल्लानि सिङाव थानाय आनसलिक कमिटिफोरनो बे हाबाफारिखौ दैथायहरनानै बिथांमोना आनसलिक कमिटिफ्रावनो खुंफुंदों दानि बर' आइजोफ्रा गोबां गुलाय गुजाय नुनायाथ' बेथ' सैथो बाथ्रा जों बेखौ दिनाय खालामनो हाया मानो होनोबा आथिखालाव जेसेनो शिक्षानि मुलुग जादों जेसेबांनो जोङो गोरों गोरा जादों बे समावनो जोङो माखासेया हयत'बा बिदिनो सामाजिक माध्यमजोंनो जा बा बहाबा माबा मोनसेजों जा गोबां हयत'बा सोरजोंबि बेसिकेलि आं उदाहरन हिसाबै बुंनो नागिरनाया बर' आइजोनि गेजेराव हाबा जाखानायानो सोरबा सेंग्राजों खारफालांनाय बिदिनो सोरबा गुबुन हारिजों खारफालांनाय न' डाउट आं बुंनो नागिराखै गुबुन हारिजों हाबा जानायखौ जोङो होबथानो एखेबारे स्ट्रंलि जों होबथाथारनांगौमोन जों होबथानो हायाखै बेखौबो आं बुंनानै लागोन मानो होनोबा मालाबा समाव जों गुबुन मानसिफ्रा बा माखासे मानसिफ्रा कर्टआव हाबा जाखांनानै बा सामाजिक हाबा जाखांनानैसो माखासे खौरांफोरखौ जों मोनथियो आथिखालाव बिदिनो समाजारि भाबैबो सामाजिक भाबै बर'नि रिथि निथि दङ जेरैहाय गावदोनजानाय बिबान लांनाय बायदि मैया रिथि निथिखौ खालामलायनानैबो गुबुन हारिजों हाबा हरलायनायखौ नुयो बे हिसाबै समाजनि जेथुके जोङो जौगानायखौ लुगैयो समाजनि माखासे बायल' बा समाजनि माखासे निथिजोंनो जों थाङो हिसाबै मालाबा गुबुन हारिजों हाबा जानायखौ जोङो समाजनि बेरेखा जानानै जोङो गोरायै होबथानो हाया बिटिआरनि बायजोआव दिनै जों लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 15थि बोसोरारि जथुम्मा बेजों लोगोसेनो जोङो 8 मार्च बुहुमनां आइजो सानखौ जोङो नैबे धरमगर गामियाव सिमुलगुरि आनसलिकनि धरमगर गामियाव जोङो खुंफुंनाय जादों बे हाबाफारियाव जोङो साननैनि हाबाफारि लादोंमोन मैयानि 7 अक्ट'खालि जोङो मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय जोङो डेलिगेट लानाय जादोंमोन आरो दिनै 8 रिंगायाव जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ लादों बेवहाय जों बुहुमनां आइजो साननि फिरफिलाखौबो बेजों लोगोसेनो बिरहोफानाय जादोंमोन आरो हाबाफारियाव जिथु थान्दै मेल बे थान्दै मेलाव मा बिथांखि आजावनाय जादों इयुनाव हाबा मावनो थाखाय मैयानि मोनाबिलिनि थान्दै मेलाव जोङो बर' बिमाया बर' फिसाफोरखौ बोरैहाय मोजां लामायाव लाबोनो हागोन नैबे आथिखालनि मुगायाव फेनाय बेसाद आरो उन्दै बैसोआवनो हाबा जानाय बेफोरनि सांग्रांथिनि थाखाय बेफोरखौनो जों थांखि दैखांनाय जादोंमोन गुबुन आरो इयुनाव जि हाबा मावनो आवगायबाय थादों बेयावहाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा माबाफोर मुखामुखि जानो गोनां जादों नामा दिनैनि समाव दिनैनि समाव आरो आगरनि समावबो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा मुखामुखि जाबोबाय थादों उदाहरन हिसाबै जोङो जेनेबा माबा मोनसे फोरबो फाथियोब्लाबो बा माबा मोनसे खामानि मावनो लानायावबो जेंना जानायफोरखौ जोङो आइजो आफादा गाज्रि खामानिफोरनिफ्राय जों मोजाङाव लाबोनायखौ जोङो लुबैनानै बबेबा खामानिखौ जोङो बादा खालामबोनाय जादोंमोन आरो इयुनाव मोजां हाबाफारियाव आगान सुरनो थाखाय जोङो बोसोनफोर होबोनाय जादोंमोन रायजो राजा बिथांमोननिसिम मैयानि जि थान्दै मेल बे थान्दै मेलावहाय बेसेबांसो थान्दैफ्रा बाहागो लादोंमोन आरो माबे दख'रानिफ्राय बाहागो लादों एसे फोरमायगोन जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय लखिमपुर डिस्ट्रिक्टआ 4 आनसलिक दङमोन सिमुलगुरि आनसलिक बगिनदि आनसलिक सराइमुरि आनसलिक आरो नारेंपुर आनसलिक बे 4 आनसलिक आरो जोंनि गामि ओनसोल आरो बर' ओनसोलाबो खमखाय जोंनि थान्दै मेलाव 50 साल' जोंनि थान्दै मेलाव नुजाफैनो हादों